नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गोबांथार गामिफोरा अर्थात गं 44 गामि आफाद दङ। बे गामि आफादनिफ्राय बे बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय गोबांथार श्रम दान होनानै खामानि मावफैदों। माइरं फैसा एसे जोंनो माने हेफाजाब होफैदों पान्जाय आफादनो। बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो लोगोसेनो जोंनि ओनसोलाव बे रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि नोजोर आरो मावथांखि बेखौ जोंनि ओनसोलाव फैबाय थानाय फरायसाफोराबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेरै मोनसे मिशनखौ मुभमेन्ट महरै होदों, जेरै मिशन स्किल एन्ड क्वालिटी एजुकेशन। दा बेखाय जोंनि ओनसोलाव सोलोंथाइ फारसे बांद्राय जौगाखां नङा, नाथाय बियो फैबाय थानाय समाव बिनि मेलनि गेजेरजों फैबाय थानाय समाव फरायसाफ्रा जाहाथे मोनसे इन्सपिरेसन मोनो। जिहेतुके सोलोंथायारि सावराय जथुम दङ, आबादारिफोरनि सावराय जथुम दङ, गाहायै बे नोजोरखौ जोङो लानानै बिनिफ्राय जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा सुबुंफ्रा गोबांथार बेनिफिट जागोन बेखौ नुहुरदों। मानो होनब्ला बे नोलोबारि ओनसोला आबाद गाहाय माने ओनसोल, गोबां न'खरफ्रानो आबाद मावनानै जायो। दा बेखाय आबाद गाहाय समाज हिसाबै बे न'खरफोरनि बिगोमाफ्रा बे सेमिनाराव फैनानै जाहाथे मोजां रोखोमै जोङो प्रफेशनेल जि एग्रिकालचार बेयाव बोरै आखाइ होनो हायो, दा बेखौबो जोङो खाबु होनो थाखाय जों पान्जाय आफादनिफ्राय नाजादों। आरो बेखाय बिनि बिथिङावबो जोङो गोबांथार लाब जागोन बेखौबो सानदों। बिनि अनगायैबो आथिखालनि सरकारनि जिनि खुंनाय, बे खुंनायखौ मोजां रोखोमै जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे खाथियावनो बिथांमोननिफ्राय बाथ्राफोरखौ खोनानानै सरकारनि जिखिनि मोननो गोनां सुबिदाफोर आरो मा मावनो दङ बेखौ जाहाथे सरकारनि मानसिफ्रा फोरमायलांनायाव बिनिफ्रायबो जोङो गोबांथार मुलाम्फा जागोन बेखौ जोङो आसा खालामदों। माने मोन 22 जे दख'रा दङ बेनिफ्राय गासैबो 2000 बांसिन पान्जायमेटफोर बिथांमोननि खाबुनि थाखाय मा खालामदों? नंगौ, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गं 22था दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, अर्थात आन्सलिक कमिटि दङ। दा बिथांमोननिफ्राय फैनाय डेलिगेट्स बिथांमोनखौ जोङो मोजां रोखोमै थानो जि हायो सुबिदाखौ जों खालामदों। आरो डेलिगेट्सनि जे सावरायनो गोनां हल, दा बेखौबो जोङो मोजां रोखोमै जाहाथे थेलेबलेब मोजां मोनसे परिबेकजों जाहाथे सावरायनो हायो, बिनि थाखायबो जोङो मोजां रोखोमनि बानजायनो थाखाय जों हास्थायदों। जि हायो जोंनिफ्राय एसे मोजां रोखोमनि रायदावनो थाखाय जों बेबस्था खालामदों। सानथामनि हाबाफारि लानानै जेरै खुंदों, दिनै मा हाबाफारिखौ जागायजेननाय जादों? दिनै गिबि खेबनि थाखाय फुङावनो जोङो गाहाय दरखंखौ बेखेवनानै बेयाव थानाय जानो गोनां जि जुथुम्मानि नयंफोर, जेरै गाहाय दरखं आरो सायनासालि आरो आलासि जिरायसालि, माने डेलिगेट बादा आरो डेलिगेटनि थानो गोनां हल, सावरायनो गोनां डेलिगेट हल आरो मावसोम बादा, बेफोरखौ बेखेवखांनायनि उनाव सानजौफुनिफ्राय फरायसाफोरनि जे पएम रिसाइटेसन आरो डिबेटिं बेयो जागासिनो दङ। आरो बेयाव गोबांथार फरायसाफ्रा बाहागो लादों, बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो लोगोसेयैनो सानजौफुनिफ्रायनो लोगोनो गं 24 दख'रानिफ्राय भलिबल कम्पिटिसन बेखौ बादायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। आरो बेयाव गोबां माने बादायगिरिफ्रा बाहागो लानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। पान्जाय आफाद हिसाबै फैबाय थानाय समाव आरोबाव जोंनि गेजेरनिफ्राय टेलेन्टेड फरायसा आरो माने मा होनगोन टेलेन्टेड प्लेयार्सफोर बियो जोंनि गेजेराव ओंखारगोन, बेखौ निश्चय जोङो नोजोर बोनो हायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जथुम्माया बे नोलोबारि दख'रानि सिङाव थानाय लाल बाहादुर शास्त्रि गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव जादों। 18, 19 आरो 20 डिसेम्बर 2024 बे खालाराव गिबि सान हिसाबै दिनै जुरिबाय। गाबोनो 19 अक्ट'खालि गोबां गेवलां सावराय मेल दङ आरो 20 खालार खालि गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंनि ओनसोलजों लोगोसे जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय
जोंनि मेलेमजिबि फोरोंगिरि फरायसाफोर आरो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बाय रायदाव आफादनि जानानै बेयाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। मानो होनब्ला रौतानिफ्राय 5 किल'मिटारल' गोजानाव आरो उदालगुरि सदर जिल्लानिफ्राय 10 किल'मिटार गोजानाव थांलाय फैलाय हान्था मेलाया जोबोद मोजां। खाथियावनो फैनानै बे बाहागो लाफैनो हागोन। दा बेखाय दख्रानि आरो गासै जिल्लानि रायजो राजाफोरखौबो हानायसिम बेयाव फैनानै बे गेवलां मेलखौ जाफुंसार जाहाथे खालामफैयो बेखौ आं गुरै खावलायबाय।